खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो इसिंनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोन बयनोबो आङो जासिहरबाय। दिनै आङो नोंथांमोन बयखौबो आंनि एनबि क्रिएशन चेनेलाव आङो बरायदों। आङो नोंथांमोनखौ हामबाय होननो थेंक्स होनो दिनै फार्स्ट टाइमनि थाखायहाय आं नुजाथिदों मोगा-मोगि जादों। दिनै आं नोंथांमोनखौ हामबाय होननो गोनां मानो आं बिथांमोना आंखौ सहाय मदद खालामनानै आंनि चेनेलखौ गोजौ फारसे लांगासिनो दङ। आङो गिबियावहाय बेखौनो फोरमायो दि आङो मोननै चेनेल आङो सिगां खालामदोंमोन, नाथाय मोननै चेनेलावबो आङो साक्सेस जानो हायाखैमोन। नाथाय दायो आङो खालामनानै जोबथा नैबेयावहाय आङो साक्सेस जानो हाबाय। 3 मान्थजों आंनि चेनेला मनिटाइज जाबाय। आङो बै समाव सानदोंमोन आंनि चेनेलखौ आं माबोरै मनिटाइज खालामनो हागोन आरो माबोरै खालामनांगौ आं बेनि सोमोन्दै सानबाय थादोंमोन। नाथाय दा नोंथांमोना आंनि चेनेलखौ 1000 साबस्क्राइब नांगौ 12 साबस्क्राइब खालामनानै आंनि गासैबो चेनेला जाबाय, दा मनिटाइज जाबाय। दा आं गोजोनदों। बेनि आङो फार्स्ट टाइमनि थाखाय नोंथांमोनजों आङो मोगा-मोगि जानायनि जाहोना बेनो, आं नोंथांमोनखौ आंनि गोसो इसिंनिफ्राय थेंक्स होनो हामबाय होनो थाखायसो आङो नोंथांमोनजोंहाय दिनैहाय बेबायदि मोगा-मोगि जादों। नोंथांमोननि अननायजों दिनै आंनि चेनेला मनिटाइज जाबाय। आङो दासिमबो फैसा खामायनो हायाखैब्लाबो आर्निं खालामनो हायाखैब्लाबो मनिटाइज जानायजों लोगोसे आंनि गोसोआ जोबोद रंजानाय मोनदों। आं रंजानो हायाखै, आं नोंथांमोनखौबो सानदों, नोंथांमोनखौबो सांदों, नोंथांमोननि हेल्पजों नोंथांमोननि सहायजोंसो आं बेखौ मावफुंनो हानायखाय आङो नोंथांमोनखौबो आङो बावाखै। नोंथांमोना दासान्दि बावदों नङा, आं बावाखै नोंथांमोनखौ आं गोसोआव दङ। आं सानदों नोंथांमोननि बे हेल्पजोंसो अननायजोंसो आं साक्सेस जादों। दा बेखौनो आङो नोंथांमोनखौ हामबाय होनो, नोंथांमोनखौ थेंक्स होनो आं दिनैहाय सानदों। नोंथांमोना आंखौ एसे हेल्प खालामबाय आरो आसा खालामो उननि समावबो आंखौहाय बेबायदिनो आंखौ हेल्प खालामगोन, आंनि भिडिअफोरखौ नायगोन, लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो सोरबाया आंनि भिडिअ बेनि थाखाय फार्स्ट टाइमब्ला साबस्क्राइब खालामनानै बे आइकनखौ थुनानै लागोन, जाहाथे आंनि गोदान आपडेट भिडिअखौ नोंथाङा मोनग्रोनाय बायदि। दिनैहाय आङो एसेयाव बेखौनो बुंदों, लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा आंखौ इसेबां हेल्प खालामबाय आं बेखौबो हामबाय होननानै आङो बायनो सानदों। बेजों लोगोसे आङो बुंदों सोरबाफोर जुदि माबा मोनसे बुंनांगौ दङब्ला सोंनो हागोन, बुंनो हागोन, कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आङो हानायमानि नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन, सहाय खालामगोन। हानायमानि आङो नोंथांमोननि सोंथिखौ आङो एन्सार होनो आङो रेडि, जेब्लाबो आङो सांग्रां। बेखायनो आङो बेखौनो बुङो, जुदि सोरबा माबा मोनसे सोंथि दंब्ला सोंनो हागोन। बेजों लोगोसे आङो आरो जोंनि लाइमोनफोरखौ आं थुलुंगा होदों, जुदि सोरबाया इउटुबावहाय जुदि जोबोद थुलुंगानाय बा इउटुबाव जुदि सोरबाया गावखौहाय होनो साननाय गोसो जानाय बेबायदि बेक्तिफोर दङब्ला आं खावलायदों, आङो रिकुवेस्ट खालामदों आरो फज'नानै नोङो नाजा, ट्राइ खालाम। आङो मोननै चेनेल आङो खालामदोंमोन, नाथाय मोननै चेनेल साक्सेस जानो हायाखै, नाथाय नैबे चेनेलसो। दा नोंथाङाबो जुदि बेबायदि खालामनो गोसोब्ला हागोन, ट्राइ खालामबाय था, नाजाबाय था, नोंथाङाबो साक्सेस जागोन। आं बेखौनो आंनि लाइमोनफोरखौ, लोगोफोरखौ थुलुंगा होनानै आंनि दिनैनि नोंथांमोनखौ थेंक्स होनाय आरो बे फंनैसो बुंनायखौ आं एसे दोनथ'बाय। नेक्स्टआव लोगो मोनगोन।